Nadi makuno tini ketalia norong nukhana tini nomoi sini je puspobon place je sini agini rajbobor kesam tongmani जों साइमागा जे स्टेट गभर्नमेंट होते आबो ताजग्रुपनो याफारानि थांगै दंहा सो आबोनो रुकुनो तिनि सिरिमो लुका मिसिल जों साइमानो जे सिनि जे तिप्रानि लाइबुमा सीबीएम नि पजिटिव आमरो तो 80% कमावै थांगा बाय गाइसि ते 20% जे तंगनि ताबो बीजेपी सरकार बताबो सगमो नाय दङ आबन बागैनो जों तिनि मो हिमबतो जों साइमानो जों तिनि मो लाइबुमानो जदि कमन थांगै रिखाय सिनि नेक्स्ट जेनेरेशन जे फाइटने रक बरक मो त्रिपुरा राज्य जे 184 जना राजा तंगमनि 184 जना राज्य तो खाइथामनि बरक बेबांग न पगै थानाय नरक नुंगनु खना सिनि राजबारि सिनजागा करेखा सिनि राजा र कराया सार माने आस्था बलक आबर करेखा ताब सिनि इभेन सिनि राजबारि बुसकांगो जे सिनि राजा तांगलांनाय बंनि मांथं खरै आ जागा गुबुनि मांथं रिफायजाक आबन बागै सिनि बेलागे खाखामो किन्तु ताबुक जे मो 2-3 दिन रमै जे सिनि आगिनि जे कायसा मुखमु तंरमानि जे पुष्पबन्तब आगिनि गवर्नर हाउस केसाम आबनबो ताबुक दुनियाको तासुतेल नियाको याफानान थावै दङ मिया संचिनि प्रेस मिनि बिसिन दिनुका जे सुशान्त चौधरी सावो आबो ताबो गभर्नमेन्ट प्रॉपर्टी नै गभर्नमेन्ट प्रॉपर्टी बजेसमन खाइमेन छ आं बनो कायसे क्वेश्चन सुनामु जङाजि जे गभर्नमेन्ट नि साइड दंबो ओ गभर्नमेन्ट सानामि साबो ओ गभर्नमेन्ट सानामनाय पब्लिक इंगा बसुं चाउ जे जुंति प्रसारक चिनि जे हिस्ट्रिकल चिनि जे लाइबुमा आबनो चिनि बखा दुखरि वय चिनि लाइबुमा न सकमा थाङै दङ किन्तु तिप्रा सारक आबनो कुनो दिन उन्नानि रिगलाक आबनि बागै जत सभा खायनांसा खायनाय तिप्राव जदि थैनि वाति वाना नागाय आबनो रखा खायना बागै जों तिप्राव थैनि वाति बो वारिनानि जों बाध्य मांगनाय जों आसुनो नं चेनेल बिसिनि सानामो जोंगो सुशान्त चौधरी ब प्रेस मिट खाय साना नोंथन नंनि ओ जागाव जे जों तासुतेल रिने तमनि आबो रिलिया नंनि मुभमेन्ट मथाक सिदि नै सायासाक बन्तो सिनि मो तिप्रा जने जे हजला मिसिल ते सिनि सभा नरक साइमानो चिनि जे सिनि दिबर जों पुरा तिप्रासानि गय 5 तारिख कायसा जों मास गेदारिं कतर दिन थाङै दङ आ जागा आं सानाय ननि चेनेलनि बिसिनतै जों आ जागा कुनो पार्टी नङै खाया जों पुरा तिप्रासानि गय खाया थाङै दङ पुरा सिनि हुकुम मुकुम सिनि लाइभ मालनो जों रखा खानाय बागै जों मुभमेन्ट खानाय थाङै दङ आबनो जतनो नरक फायै आ जागाव दिन 5 तारिख फायै जुनो सुबाना नोंथन ते सिनि लाइभ मा रखा खादेनि नरम आनि सिनि आनि जतनो नंनि सापर्ट बायनो जों आबनो खायमानाय नों आं साजन कुनि बाय जों आबो खायमांलाक आबो कमनो सानामो जों हासि तिनी नरंनि बिसिंतो गोबां मानु खा आसिकार कन्सिस्टेन्सिनि एमएलए नले नुग्या ताम बागे बतिनि एटेन नफाया जागा नादि आरसिका नि एमएलए ब तिप्रामो थानि एमएलए संले साइमि आंले दाउट दङ किन्तु जदि सय न बुबाग्रानि एमएलए नंगाय तिनि मो जेसिनि लुकामिसिलो ब फाइसो बायगेमो दैट मीन्स ब माने तिनि एटेन गया माने न ब तिप्रामो था करिका तिप्रामो थानि एमएलए ब तिप्रामो थानि एमएलए का तो बतिन सबाय खामले ना तिप्रामो थानि एमएलए एंगन ब सकलिया पुरा सराय पिक्चर हाइसे बरक तिप्रामो थानि बुमा खांगो पुरा खुति मुसिरि गायछि तिप्रामो थानि टिकेट बाय बुबाग्रानि रां बाय बुबाग्रानि मोखां बाय जिति होय तिनि बुबाग्रा नेगस तो कक्साय दङ आं हिमन्दी कक्सा होयदि जदि आमसुन नंगाय तिप्रामो थाया खाय रिथन एमएलए सि जाका रिथन नायन हासाखो हिमत करायसे हिमत कय बुबाग्रानि बुमाखां खरिका हातलानि यापतलानि हाकमै थानायसि हिमत करायसे आं चेलेन्ज जावायसे बरक सावतेसा वाइ टेब्रंनि ओ जे जोंनि जे मुभमेन्ट खायमाने अब कुनु जागा सुङे हनै आं साना मोसंग फांगासे ननि मिडियान बुसखांतै जे 2021 18 जना जे एमडीसी सामतो माने मो सिगलारनि थैबाय न मो सिगलारनि कमथिबाय न जों सानायसे 2023 13 जना एमएलए सब सामका बुबाग्रा दाइका बुबाग्रा नाहंबाय मो जेरो तिनि फायरो जे बुरिंथो सलांथन सिगलांथन बरक चबा खायबाय न 2023 जों 13 जना एमएलए सामका आबो हिस्ट्रिकल ताबसु जरातै आंचलिक पार्टी ओ केबो 13 जना 10 लाइ मेखो एमएलए बुबाग्रा बिसिनि जों 13 जना सामफनका आं सारामु जोंगो आमहाय तुनिया मुनिया नेतारक सानाय न आबहाय तुनिया मुनिया एमएलए सानाय न जों आबनो खुनजुकाय लाभ करै सिने एकमात्र नाहारमुं सिनि तिप्रासानो yok सामरिनानै सिने एकमात्र नाहारमुं सिनि बुबाग्रा न लगिरवै सिनि तिप्रासानि मान जों